सेन्सास सोनायाव माथो आं नायजोब्बायानो माने बर' लेंगुवेजआनो गैया हा माने बर' लेंगुवेजआ गैया माथो आसामाव आसामिस बा आसामिस लेंगुवेजल' दङ नङा होमबा दा बिथांमोनहा सेन्सासनि खोथा बुंबाय थादों सेन्सासावहाय गोबां बायदिसिना गोबां थरख' जानायखौ नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय माबा खृष्टानफ्राबो बाथौआरि लिरनांगौ माबा माबि लिरनांगौ होनलायनानै नङा होमबा दा बेखौ नोंथांमोनहा दावराव जाबाय थादों माने बर'नि पपुलेसना खमायसिगोन खृष्टानफ्रा बाथौआरि लिराबा सेन्सासावहाय नङा होमबा गावनि धोरोमखौ होफानांगौ खोन्थानांगौ श' खालामनांगौ नाथाय बे बेलायाव नोंथांमोनहा बर'खौ जुदि खृष्टानफ्रा लिराबानो बर'आ माने खम जासिगोन खमायलांसिगोन होननानै बुंबाय नाथाय नैबे बेलायाव मानो सेन्सासाव बर' रावा गैया बर' लेंगुवेजआ मानो गैया बर' रावखौ मानो सोनो हायाखै मानो सोनो हायाखै जोंनि माखासे लिडारफ्रा सिन्था खालामदो बेखौ मोजाङै सिदान्थ' खालामना नायदो बेयाव बेबायदि गोबां धोरोमजों माबा गैया बेवहाय फारागथि गैया जायखि जिखि धोरोमाव थाया मानो जेबो धोरोमनि फारागथि गैया मिथिबाय बे सेन्सासआ जेबो धोरोमजों लोब्बा गैया जुदि नोंथाङा बर'खौ फोथांना लाखिनोबा बर'खौ जुदि नोंथाङा जौगानोब्ला बर'नि राव आरो हारिमु आरो कालसारजोंसो बर'आ सिनायथि मोनो आरो मुं मोनो जेब्लायबो बेवहाय खुनु धोरोमजों फाराग गैया बे सेन्सासाव मिथिबाय जायखि जिखि धोरोमाव थाया मानो नोंथाङा गासैयावबो बर' राव रायलायनो हानांगौ अफिसफ्रावबो बर' राव रायलायनांगौ दिनै माने बे सेन्सासाव बर' राव गैया बर'आ जुदि खहा जाथारजोबनोसैबा नङा होमबा दिनै माने बेवहाय बर' राव सोनानै होनो हायाखै बेसो नोंनि लेंगुवेज नोंनि रायलायनाय नोंनि गाननाय जोमनाय नोंनि रायज्लायनाय बेसो नोंखौ बर'नि सिनायथि गुबैखौ नुहैयो आखल आखुफोरखौ दामनाय देनायफोरजोंसो दा मानो नैबे सेन्सासावहाय बर' लेंगुवेजखौ मानो सोनो हायाखै होमबा नोंथांमोना माखौथो सिन्था खालामबाय थादों होनबा ससियेल मिडियायाव माखौथो नोंथांमोना गावजों गाव दान्थे बिदान्थे सैमा अरलायनाय बायदि सोंलाबाय थादों नङा होमबा बेनिखायनो बेखौ एसे मोजाङै सिदान्थ' खालामनानै जोंनि माखासे गेदेरमाफोरा नायबिजिरोब्ला मोजां जागौमोन आरोना खिन्थु धोरोमखौसो लानानै गोबां बेले बेजे खालामलायगासिनो दं गावजों गावनो दान्थे बिदान्थेनो दिनै मानो बर' रावा गैया मानो सोनो हायाखै मानो गोमालांखो बे आंनि मोनसे कुइसन जायखि धोरोमखौ गावबागाव थाया मानो जेब्लायबो गावनि रायज्लायनाय गाननाय जोमनाय ट्रेडिसनेल लेंगुवेज टाइटेलफोरखौ जोङो लाखिनांगौ दामनाय देनायफोरखौ अब्लासो मा बर'आ जेब्लायबो थांनानै थागोन धोरोमजों खुनु माबा गैया सिनायथिया गावनि बर'नि माबाखौहाय सिनायथि होनाया खुनु धोरोमजों गैया बेयो सोलाय सोल' बेयो सुबुंनि बे मोनसे मोजां गाज्रि माबानायसो सायख'नानै लालायनायसो आङो बांद्रायखौथ' बुंला नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा एसेबां शेयार खालाम रायजो राजाफोर जाहाथे जोंनि गेदेरमा सुबुंफोरा बे लेंगुवेजफोरखौ सिदान्थ' खालामो मोजाङै नायो जेब्ला स्क्रल खालामो जेब्ला नायो मोजाङै अब्ला गैया बर' लेंगुवेजआनो गैया गुबुन हारिफोरनिसो होमबा नायदो